बे भिडिअआव गोबां पलिटिक हाबनानै दं। बर' जाथिनि मोनसे गिदिर इसु। बे बाथ्रायाव गोबां पलिटिक हाबनानै दं। যে ৰামদেৱক যিটো 1000 বিঘা মাটি প্ৰদান কৰিছে, সেইটো পুনৰীক্ষণ হ'ব লাগে আৰু বাতিল হ'ব লাগে। কাৰণ সেই ৰামদেৱৰ সেই মাটি প্ৰদানৰ পৰা জনজাতি বা ৰাইজৰ একো লাভ হোৱা নাই। बर' जाथिनि मोनसे गिदिर इसु, बिखौ लानानै दावराव दावसि जोंनि गेजेराव सम सम गोबां दावराव जायो। बेखौ लानानै आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों। लोगोफोर, अन्नानै नोंथांमोना बयबो बे भिडिअखौ शेयार खालाम, जाहाथे नोंथांनि बे मोनसे फिसा शेयार खालामनायजों जोंनि बै माखासे गिदिर गोलावफोरा बिनि सायाव गोख्रों स्ट्रंलि खामानिखौ मावनो हानाय बायदि। आरो नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजोंनो आं खावलायो, जुदि नोंथांमोना आंनि भिडिअआव, आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामनो दाबाव। नोंथांमोननि बे मोनसे अन्नायानो आंखौ भिडिअ खालामनायाव इनकारेज होगोन। बिदिब्ला लोगोफोर, गोबाव खालामालासिनो भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो। थाबाय। दिनै जोङो जाय थांखिखौ लानानै नोंथांमोनजों सावरायनो बा नोंथांमोननो बुंथिनो नागिरदों, बे जाहैबाय जोंनि बर'फोरनिनो प्रब्लेम, बर'फोरनिनो इसु। जुदिअ खामानिखौ ट्राइबेल संघआ आखायाव लादोंबाबो, आं बर' समाजनि आफादगिरि हिसाबै नोंथांमोननो बेखौनो बुंथिनो लुगैयो जे बर' समाजनि जायफोर प्रब्लेम, बेयो ट्राइबेल संघनिनो प्रब्लेम बा भाइस भार्सा आरोखि, बिथांमोननियानो जोंनि, जोंनियानो बिदि बिथांमोननि। आङो मोनसेल' बाथ्रा बुंनो लुगैदों जे बे जे बेदखलखारिफोरखौ होखारनाय बा मानाय, बे खामानिया दानि समावथ' गोरलैयैनो जानो दरखार। थांनाय सरकारनि जोबनायथिङैनो गुवाहाटीयाव थानाय जोंनि हाइकर्ट, मानाव गेदार हाइकर्टआनो अलरेडि जाजमेन्ट होनानै दंखायो, डिरेक्सन होनानै दंखायो, गासैबो माने ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकआव थानाय बेदखलखारिफोरखौ होखारजोबनांगौ होननानै। दा गिबि मन्थ्रियाबो बेनि फारसेनिखा, हाइकर्टनिबो अर्डार दंखायो, बिटिआरआवबो जोंनिनो गावनिनो सरकार। गतिके खामानिखौ मावनांगौल'। बे खामानिखौ मावब्लानो जोंहा गासैबो थिङै गोरलैयैनो जानानै थाङो। बेफोरखौ मानो मावनो हाया, मानो मावाखै, जोंना सोंनाया बेनो। दा बेनिखायनो दिनैहाय जोङो बिटिआरनि गाहाय मावफुं बिबानगिरि बिथांनोबो, सिएम बिथांनोबो बे गोसोखां बिलाइखौ होदों। बे गोसोखां होनायल', आसलथे जों थिननानैथ' नङा। आयेनाव दंखायो आरो डिरेक्टिभ्स दंखायो। बिथांमोना जेबो माने दाय दसानो जाया। बेखौ बिथांमोना जाहाथे जेरै आयेनाव दं, बे आयेन मथे खामानि मावदों। आयेननि बेरेखा थानायखौ आयेननि बेरेखायै नङा, आयेननि सिङावनो खामानिखौ गोरलैयैनो मावनो हागोन होननानै जोङो बिसास खालामो। आरो जों सानो बिथांमोना बे खामानिखौ थाबनो आखायाव लागोन आरो मावफुङोब्ला जों बयबो धन्य जागोन। साबायखर। আৰু বৰ্তমান আমি জানিব পাৰিছোঁ যে শ্ৰীথান নামজাৰিটো বন্ধ কৰিছে। কিন্তু বন্ধ কৰিলে নহ'ব। কিন্তু ইতিমধ্যে লাখ লাখ বিঘা হস্তান্তৰ হৈছে। গতিকে এই মাটিবিলাক মানে বাতিল হ'ব লাগে। ইয়াৰ পিছতে জনজাতিৰ অজনজাতিসকল মানে যি ভূমি প্ৰদানৰ কাৰণে ব্যৱস্থা লৈছে, তাত আমাৰ ক'বলগীয়া নাই। কিন্তু যিসকলৰ মানে 1951 চনত মানে ইলেক্টৰেল ৰোল বা মানে ভোটাৰ লিষ্টত নাম আছে বা লিগেচিত আছে, তেওঁলোকক দিয়াত আমাৰ কোনো আপত্তি নাই। কিন্তু যিসকলৰ লিগেচি ডাটাত নাম নাই, তেওঁলোকেও এতিয়া মানে বিটিআৰত মাটি পাই আছে। গতিকে সেইবিলাক অতি সোনকালে বন্ধ হ'ব লাগে। কাৰণ এইটো নিয়মৰ বাহিৰত, এইটো মানে আইন সংগত নহয়। গতিকে আমি দাবী জনাইছোঁ, মানে 1951 চনৰ পিছৰ মানুহখিনিক যাতে বিটিআৰত ভূমি প্ৰদান কৰা নহয়। তাৰপিছত যিবিলাক চিলিং এক্টৰ মাটি, চিলিং এক্টত মানে যিবিলাক মাটি মানে গৈছে, সেই মাটিখিনি মানে অন্য জাতিক দিব নোৱাৰে। মানে বেল্ট এণ্ড ব্লকৰ বা মানে ভাৰতীয় যিটো সংবিধানৰ জনজাতীয়সকলক দিয়া যিটো আইন, সেই আইন অনুসৰি চিলিং এক্টৰ মাটিখিনি অন্য জাতিক দিব নোৱাৰে। কিন্তু আমি দেখিছোঁ যে বিটিআৰত মানে সেই বস্তুটো চলি আছে আৰু বিশেষকৈ কৰি আছে এইটো এছডিচি, মণ্ডল, কানানগো, এইবিলাকে সেই কামবিলাক কৰি আছে। আৰু যিটো কাৰণত আমাৰ বিটিচি অঞ্চলৰ মানে সাংঘাতিক এটা বিপদৰ সীমাৰেখা চুইছে। গতিকে আমি দাবী কৰিছোঁ। ইয়াৰ পিছতে আমি এটা কথা আমি উল্লেখ কৰিব লাগিব যে তামোলপুৰ জিলাৰ কুমাৰীকাটা অঞ্চলত ৰামদেৱ নামৰ সংস্থাটোক 1000 বিঘা আবণ্টন দিছে। আৰু যিটো কথা মানে ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকৰ মানে সংবিধান মতে, আইন মতে এইটো মানে হ'ব নোৱাৰে। কিন্তু আমি সেইকাৰণে দাবী জনাইছোঁ যে ৰামদেৱক যদি 1000 বিঘা মাটি প্ৰদান কৰিছে, সেইটো পুনৰীক্ষণ হ'ব লাগে আৰু বাতিল হ'ব লাগে। কাৰণ সেই ৰামদেৱৰ সেই মাটি প্ৰদানৰ পৰা জনজাতি বা ৰাইজৰ একো লাভ হোৱা নাই, এটকাৰো লাভ হোৱা নাই। গতিকে এনেকুৱা মানে যিবিলাক প্ৰদান কৰিছে, সেইবিলাক কিন্তু আমাৰ জনজাতি বিৰোধী মানুহ, ৰাজনৈতিক নেতাই হওক বা অন্য কিবাই হওক, এইবিলাক মানে যে কাম কৰিছে, সেইবিলাক কিন্তু জনজাতি বিৰোধী মানুহ। গতিকে আমি চৰকাৰক দাবী জনাইছোঁ, এই যি 1000 বিঘা মানে ৰামদেৱক প্ৰদান কৰিছে, এইটো অতি সোনকালে পুনৰীক্ষণ হ'ব লাগে আৰু বাতিল হ'ব লাগে। গতিকে আমি চৰকাৰৰ ওচৰত এই কথাখিনিকে দাবী জনাইছোঁ। গতিকে আমাৰ কথাখিনি চৰকাৰে মানে আঁকোৱালি ল'ব বা কথাখিনি শুনিব, আমি আশা ৰাখিছোঁ। গতিকে আজিৰ সংবাদ মাধ্যমত আমি আমাৰ বক্তব্যখিনি এইখিনিতে শেষ কৰিছোঁ। एसेनोसै लोगोफोर, भिडिअआ बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोनथोंसै।